मालाय हिनजावफ्रा गोबाव हाबा जानायनि उनाव फिसायफोरखौ आंगायनानै गोदान गोदान हौवा नागिरो नोंना बे फिसाय सासेखौनो गोदाव सोराव गोमाजानो गिबाय थायो। ओइ मानसि मा जुनार मोजां गाबज्रिबा मोजां सेंबा माबा फिसायखौनो खारजानो गियो नामाय नोंलाय हा बेबायदि खारजानो गियोब्ला बहाबा थांजानो गियोबा नोङो बे दाउ गनाय बादि गनानै लाबाय थादो नोङो लावगाखौ। आदा लावगाखौ आंखौ लायनो थिनहराखैमोन नामा? नै जाम्बि बे हांसोखौ मासे बिहरफालै। नैबे सानबा गाहाम खिनो हायाखै उन्दुनो हायाखै जिरायनो हायाखै जानो हायाखै मोनथिबाय कर'ना भाइरासाव पुलिसफोरजों बुजानानै। हाब माब्लाबा आं बागुखौ बिदि खिनो हालायलाय बुखो मैया दाख्लैसो साख्रि मोनदों आङो। ओइ लानजागै मा दाबो न'आव गाफैनो रोङा ना लामाफ्रासो आन्दायबाय? नोंहा मा खामानियाव फैदों मा मावनो नागिरदों गावबा गाव खामानिखौ मावनानै थांदोब्रा। हाब आदा रागा जोंबाय नामाब्रा? नोंनि बावनाया बारानिफ्राय बारा जाबाय मिथिबाय हौवा। र' लायफिनसां थाथ'। लायफिना माथो दा। ओइ फंबाय थाव जोब्बायलै आंना थथ'आ। जारौमोनहा आंखौ नेगासिनो दंखायोमोन ना खाफाल मोजां नोंसोरो जारौमोन आंनि थथ' गाखोनो मोननाया। फैदो गाखोफैदो। अहाय आदा गारि बन्द'खायनो गारिखौनो गंसेबो मोनासै जों। थिग जादों बिनानावमोन बेबायदिनो फोथायलायनो थानांगौ हो खिन्थु बाह्रा जासिनाङालै आंनो मा दहरनि मानसि माने फंबाय बियो आंनि गोसोसोब्रा। आं पेसेन्जारफोरखौ बबेबा लामा ससेयावबो गारनानै थांनो हागौ बेयाव आंहा राइट दंब्रा फंबाय थथ' बिगोमा हिसाबै। ओंखार। है थांलै थां।